नागपुराव जेरखम जेनाखि अरेन्ज कमला हरेस जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसाम नर्थ इस्टनि कमलाजों कम्पेयार खालामनो हाया खिन्थु बिसोरनि जेनाखि प्रडाक्ट कमला बेफोरो जोंनि नर्थ इस्ट अल अभार इन्डिया माने कभार खालामनानै दं दा बिसोरजों जुदि चेलेन्ज खालामनांगौब्ला जों जेनुइन आरो हाइ क्वालिटि बुस्थुजों प्रडाक्ट खालामनांगोन आरोखि दा जुदि जोङो डिपार्टमेन्टेलि हर्टिकालचार बा एग्रिकालचार बे ज' जानानै मिनिस्ट्रि लेभेल आरो जुदि प्रडाक्सन ग्रुपफ्रा जुदि सिनसियार जायोब्ला माने बेखौ आरो जोंनि ओनसोलनि रांखान्थि खामायनायनि बा इक'नमिक लेभेलावहाय दावगाथाय बा गोजौ थाखोआव थांनायखौ रावबो हमथानो हानाय आरो आच्चा नमस्कार खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल माने नायगिरि नोंथांमोन आं दिनैहाय 1 नम्बर सारापेट जोंनि बिजनि साब डिस्ट्रिक्टनि सोनाब दिगै थानाय बिजनि टाउननिफ्राय मथाते बे मंगलियानाथ' 10 किल'मिटार जायो दा बे सारापेटआ जाहैबाय 9 किल'मिटार जायो बे ओनसोला मथाते हर्टिकालचारनि बहुत बिख्यात दा आं सासे प्रग्रेसिभ फार्मार आंनि खाथियावनो दङ नै दा आं बे सिनायथिखौ लागोन बियो मा खेथि खालामो बिजनेसखौ आं सोंगोन बियो बेसेबांनिखि आरजियो न'खरखौ बोरै सालायो दा नोंथांमोना बेखिनिखौ मिन्थिगोन आरो भिडिअ'खौ আপোনালোকে যদি মোৰ ভিডিঅ'টো চাই ভাল লাগিছে তেনেহ'লে লাইক কমেণ্ট শ্বেয়াৰ ছাবস্ক্ৰাইব কৰিবলৈ নাপাহৰিব আৰু যোনে মোৰ চেনেলটো চাই আপোনালোকে কাইণ্ডলি মানে ছাবস্ক্ৰাইব কৰিব যেন মানে মোৰ যিটো আপডেট নতুন খেতিৰ বিষয়ে যিখিনি মই জানকাৰী দিওঁ সেইখিনি যেন আপোনালোকে লগে লগে পায় আচ্ছা দে नोंथांनि नामा मा बेखौ खोन्थादो आंनि मुङा मनिराम गयारि गामि 1 नं सारापेट औ ओमफ्राय नों मा खेथि खालायो आं दा मावदों बेसर मावदों बिगा बेसे 22 बिगासो दं नामा अ आच्छा औ ओमफ्राय जेनेबा लेबुआ दङ दा आपातते प्रेजेन्टआव दङ माबा दङ 15 बिगासो दं नामा 15 बिगा दं आच्छा ओमफ्राय दा बे लेबुनि बादै जेनेबा माइनि एरियाया बेसे बुरजा दं माइया 22 बिगासो दं बे बेसर फोनायखिनिखौनो आच्छा ओमफ्राय गयआ 6-7 बिगासो दं आरो 7 बिगासो जागोन 7 बिगा गय दं गयआव मा दं ओरैनो प्रेजेन्ट फाथै दङ ओमफ्राय बागानाव आनारस ओमफ्राय लोगोसे फांफा-फांनै दं मोदोमफुलफोर दं नामा मोदोमफुलबो दं नामा एसे एनै मैथ्रु बिफां दं ओमफ्राय ओरैनो सिन्थेटिक माबाफोर दं नामा कमला दं सिन्थेटिकथ' गैया सिन्थेटिकआ जेनेबा एलासि थेलासिबो दं नामा दङ मा होनो तेजपात दं अ आच्छा तेजपातआ फांबेसे दं फांसे थिगैनो दं दे मथा मथि सोलिनो हानाय गासिबो केपासिटिया दं आच्छा नोंना टार्नअभार जेन'बा दा हमनानै लादो लेबुखौ दाबोथ' नोङो मासाव खनबेसे हारभेस्ट खालामनो हायो दा मासावथ' दाथ' अक्ट'बरनिफ्राय नभेम्बरसिम अक्ट'बर नै अक्ट'बरनि लास्ट दाथ' दा डिसेम्बर ना अक्ट'बर लास्ट ना मा नभेम्बरनिफ्राय जायो नामा दाला माने अक्ट'बरनिफ्राय अक्ट'बर नभेम्बर मार्चसिम नै दा डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि मार्चसिम मथाते 6 मासआ दाल जायो 6 मासआ दाल जायो 6 मासआ मथाते माने फुरा सिजन जायो हारभेस्टिं आच्छा नै दाथ' दाल माने दैनि एसे अभाबाव हासारनि अभाब औ दैनि अभाब माने हासारनि अभाब जायो जेला दैया प्रबल मोनो अब्ला माने हासाराबो एसे बोनो हायो नङा होमबा ओमफ्राय दा नोङो जेन'बा बे 15 बिगायावहाय आबादाथ' दा मासाव खननै हारभेस्ट जायो खय बेग प्रडाक्ट जायो दा 30-40 बेगसो जायो नामा दा जायो बिदिनो जायोना आच्छा बस्थासेयाव बेसेबां मोनो दा 450 मात्र बहुत माने दैलाङावथ' ओरैनो मोनो 1400 गाहाम 1400 मोनो बस्थासेयावनो आच्छा होमबा आच्छा र' होमब्ला बै माबायावहाय दैलांनि जेनाखि हारभेस्ट ओमफ्राय दानि हारभेस्ट माने बेथ' आरो दा माने दै खम फिथाइयाबो खम जागोन ओमफ्राय बे बुस्थुआ जाहैबाय माने गरम जायगायाव जेतिके साब ट्रपिकेल रिजनावसो लेबुनि खेथिया जायो नालाय गरम आरो अखाबो नांगौ नङा होमबा दाथ' गरमबो खम अखाबो खम मथाते फिथाइया खम जाखागोन हारभेस्टआ खम आच्छा बै टाइमावहाय जेन'बा नों मासाव खेबबेसे हारभेस्ट जायो खेबब्रैसो खालामनो हायो नामा ओरैनोथ' खमावनो सप्तायाव मोनाबाबो खनथाम खानो हायो सप्तायाव खेबथाम खानो हायो बा ग्रथआ बारा जायखिजाया आङो सप्तायाव फिसाबाबो सेल जायो नालाय नोंथ' फिसाद्रायखौ फानोब्ला माखासे बुस्थुआ एसे माबा जायो नालाय खिन्थु फिथाइ थाब्ला दामाथ' दङ अ खेबथामबो हायो 800 गाहाम मोनो उन्दैयाबो गोरलैनि गोरलै दाम गिदिरनि गोरा दाम जाहैबाय आरोखि ना बेफोरनो मोनहैगोन बेथ' 800 गाहाम मोनगोन बेथ' राजोबाखै जाहैबाय बै टाइमाव आरो
आदसा होमबा खेबसे हारभेस्टआव खय बेग खालामनो हायो दैलांनिया दैना खनथामाथ' बान्दाथार नङा मोनबेसे बेग हायो मायाव खेबसे हारभेस्ट खालामनायाव दैलाङावहाय बस्ता बेसे 40-50 बेगसो हायो नङाब्रा जेनेबा नों 15 बिगासो दंथ' नोंथ' जेनेबा खेबसेनो 15 बिगाखौ खाजोबा खय बेग खरि नोङो हायो लेबार मोनबा खाजोबो सयजन गाहाम नांगोन 15 बिगाखौ खाजोबनोब्ला मथा मथि नोङो बेखौ नांला दे माने लेबारनिबो खोथा दं मार्केटनिबो खोथा दं मेनेजमेन्टनिबो खोथा दंथ' दा नोङो खेबसे हारभेस्ट खालामनायाव दैलाङावहाय खेबनैयानो जा खेबथामानो जा नों बस्ता बेसे माने खायो दाग मोनफा खायो जेनेबा बस्ता बेसेसो हिसाब खायो 15 बस्तासो मोनो खेबसे खागासेयाव खेबसे 15 बेग बेयावथ' मोनो आं 20 बेग मोनो बेवहाय 6 बिगासो दंना मासे दङ 6 बिगा गुवारथ' 5 बिगा आदसा थिगैनो दं दे 5 बिगा माने माखासे ओरै लामाजों थांबाय आरो थैनाय दं गायसन मोनाखै थैनायाथ' थैनाय गायसनखागोन माने बैसो जाबाय बोसोर बेसे जाखो बियो लेबुआ बेबो गोबावथारसै 8 बोसोर 10 बोसोरसो जाबाय आदसा होमब्लाबो थिगैनो दंना सेहेराया ओमफ्राय नोङो हासार होयो नामा खेबबेसे एकदम बे एसिटिस जेरै दं एरैनो थारमाने हासार होयोब्ला नोंसिनाव मोनसे बिसास मा माने बिसोरो रायजोफोर हासार होआ लेबुआव आरो मुलिबो होआ हासार होयैनि खारना जाहैबाय बेयो जोंनि एकदम ट्रेडिसनेल जोंनि नर्थ इस्ट आसामनि माने आसाम लेमन माने आसाम लेमना माखौ होनो माने बे लेबुआ दा माने मेसेंथ' दा दाल सिजोन दैनि खम सान्दुं अखानि खम बोथोर जेला दैलां सान्दुं अखा बारा जायो बिराद गिदिर जायो आरो दा एगजिबिसनाव लांनोबो बेखौ नायदां मथथे जोंना बे बोसोरनि डिसेम्बरनिनो 15, 16, 17 सानथाम प्रग्राम दं इन्टारनेसनेल बेहाय जागोन मथथे आं दा बेहाय लांनो हानायखिनि माखासे एसे गिदिर दं आरो गिदिर दङ मोनफ्रुलायबाय दामबो गैया खाया दा मथथे दा बियो बेसराव बोलो होगासिनो दं बेसरावबो 22 बिगानो बहुद थाखा मोनो जाहैबाय आरो बे बेसराव मथा मथि बिगा प्रति आं महनथामखौनो हमबाय बारा जायो बिसोरनाव महन 4 महन बा 6 महन गाहामसिम ओंखारो बेसरा बिसोरो मोजां दा मथथे बेनो माने आसाम लेमनाव मथथे बारा हासार होनो नाङा बिसोरो होआनो आरो खुनु भिटामिनबो होआ फिथाइ थायनायनि जेरै माने बे नेचारेलि जे थायगोन बेनो आरो पेस्टिसाइड फ्राय होआ बिसोरो नै बे पेस्टिसाइड होयैनि सिंखौ नोंसोर नुगोन ओमफ्राय लिप बरार नै जालांबाय आरो जायोब्लाबो बेनि माने आसाम लेमननि ग्रथआ बिराद स्ट्रं एसे एनै बेमारा जेबो खालाम हाया आं दा जे नोंथांमोननो खोन्थागोन माने बेहाय लिप बरार आरो लिप माइनार लिप फल्डार थायो बिसोरो जेबो खालाम हाया मोनसेल' डेन्जारास माने ट्रां बरार गुन एम्फौ होनना बुङो बेल' डेन्जार आं दा बे बुस्थुखौ नोंसोरनो खोन्थागोन माबादि बे बुस्थुआ दैलाङाव बारा जायो दा दैलाङाव बारा जायो बे गुन एम्फौआ माने दैलाङाव बारा जायो आरो मेसेंनिया नै दामाबो गोजां बोथोर जाबाय ओमफ्राय खम जायो गोखै ओंखारो गोखै ओंखारो ओमफ्राय खमला ओंखारबाय ओमफ्राय बिभिन्न बिदिनो थाइखा थुइखा माबा माबि ओंखारबाय बाहाय माने गोखै फिथाइ जे मानसिफ्रा जानो लुगैयोना बेबादि गोबां गोखै फिथाइ ओंखारो आरो मोनसे मोजां मेसेज नागिरो नोंथांमोन जाय नायो मथथे एसे जाय नाया मिन्थिग्रा एसे खेथिजों हर्टिकालसार क्रपजों थारुन थाइखा लेबुफोराव जाय इन्टारेस्ट दङ आरो बुरजा हा गोनां बिसोर गाय मानो होनबा जोंनि बिटिआरआ मथथे नर्थ इस्टनि मोनसे हर्टिकालसार क्रपनि माने मोनसे गेटवे बुंजायो हाबग्रोब्लानो जोंनाव नर्थ इस्टआव हाबोब्लानो जोंनि बिटिआरनि ओरैहाय क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्साखौ मोनो आरो बे ओनसोलाव जाहैबाय गोबां ओरैनो गोलैनानै थानाय हा दं बाहाय लेबुनि खेथि खालाम कमलानि खेथि खालाम माल्टा बेरि जेनाखि जों जायखौनाखि होनो माने मा होनो मौसुमि बहुत माने बिदिनो सिन्थेटिक एलासि थेलासिफोरखौबो खालाम दा मथथे हर्टिकालसार मिसना डिरेक्टर अफ गुवाहाटीनि खानापारानिफ्राय मोनसे फ्राय फैगौ इलेक्सननि सिगां बा उन माखासे एसे नटिस जारि खालामनो हागौ हर्टिकालसार क्रप एरियाखौ बारायनांगौ होननानैबोथ' मथथे जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सारमोनाबो बहुत माबादों एसे इन्टारेस्ट लादों दा बिसोर ओरैनो बुङा गोजौ लेभेलाव बहुत माने आल'सना बिलेसना जायो जेरेखम आसाम लेमनखौ जोंनि ओरैहाय चिरांनिफ्रायबो लण्डनाव हरबाय आरो बेल' नङा स्रोद मथेनिफ्राय जोंनिफ्राय लांनानै आरबावबो बहुत माने होयो मथथे आंनि माखासे आरबाव थानाय लोगोफ्राबो मोनजायो होननानै बुङो जोंबो जायो लण्डननि मानसिल' मोनजाया आमेरिकानि मानसियाल' मोनजाया मथथे बाहेरायाव सेल जायो बहुत दामाव सेल जायो दा बेफोर मार्केटखौ जोंनि मावनानै जाग्रा हालुवा जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसामनि बिसोर जाहाथे स्कप मोनो दा जेरेखम पेडि प्रकिउरमेन्ट खालामदों थिग बेबायदिनो माखासे जेरेखम हालुवाफोरनि मोनसे ग्रुप एफपिएस एफपिअ बानायहोनो दा जेखौनाखि जांख्रिखां मोनसे एवारनेस प्रग्राम लादों बिभिन्न
एग्रिकालसारनि जे प्रग्रामनि गेजेर गेजेर बुंगासिनो दं बेखौ नोंसोर खोमानानै खोनासं आरो बोरै मावनांगौ बेखौ जगाजग खालाम। मोनफ्रोम बेरेखायाव कृषि सम्प्रदान सहायक थायो। लोगोसे आरो गावबागावनि डिस्ट्रिक्ट बा साब डिभिजनावहाय बिदिनो गावबागाव एरिया हिसाबै माने बिदिनो फिल्ड वार्कार दं बिसोरजों मोजां सम्पर्क ला आरो जायखिजाया माने अफिसाव खबर ला आरो बेखौ मारै बानायनांगौ एफपिएस एफपिअ बेफोरखौ बानायनानै ला अब्ला माने नोंथांमोनहा माने जेनाखि प्रधान मन्त्रिनि जेनाखि स्किम थायो फ्लेक्सि स्किम दा बेफोरखौ नोंसोर मोनजोबनो हागोन लाभबान जागोन। माने जोंथ' दा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि हिसाबै गोबांथा सेन्स गोबांथा टेक्न'लजि डेभेलप जानानै जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मावनानै जाग्राफ्रा माने डेभेलप जायो मोजां इस्टाब्लिस खालामनो हायो रांखान्थि बिथिङाव गोबां दावगानो हायो बेखौनो माने आङो जेब्लाबो लुगैयो। माने जोबनायाव आं दा बेखौनो अनुरद खालामो आरो जाहाथे गोसो गुदुं गाखां जानानै गावनि गाव जे हाफोरखौ गुबुन हारिफोरनो माने थिखा आदि होआलासिनो गावबागाव जे गोलैनानै थानाय हा दं बेफोरखौ माइ माव। दा माइयाथ' 816 थाखा मोनो मनाव आरो जोसाफोरनिखौबो मथथे प्रमद सारमोना बाहेरायाव पेकेटिं खालामनानै प्रसेसिं खालामनानै हरनायनिबो बेबस्था लादों। दा नोंसोर इन्टारेस्ट ला आरो जायफ्रा हा बुरजा दं मथथे जोसाफोरखौ गोदोनि बर' बोराइफ्राथ' गायोमोन बिगाथाम बिगाब्रै माने दाहोना रुवाथिफोरनो थाखा फैसा हरोमोन बेखौ फाननानै खारन दामा गोदोनिफ्रायनो बाराखा दाबो बारा आरो दा जुदि बेखौ प्रसेसिं खालामनानै पेकेटिं खालामनानै जुदि बाहेरायाव हरोब्ला माने बेयो बहुत लाबजनकसिन जाबावगोन आरोखि दानि सिस्टेमाव। दा बेनोसै आंनि खावलायनाय रायजोफोर। सीडलेस असम लेमन ये देखने का लायक है। तो ये मतलब हमारे असम में बहुत परिमाण का है। तो ये छोटा वाला है और बड़ा होगा मतलब 1 महीने के बाद वो हार्वेस्टिंग हो जाएगा। बहुत शानदार बाग है। तो मैं आप लोगों को दिखा रहा हूँ। ये जो सीडलेस है परंपरा से प्राचीन दिन से असम में है तो इसका चाहिदा बहुत ज़्यादा है क्योंकि इसका जो भी स्किन है इसका टॉलरेंसी बहुत ज़्यादा है क्योंकि 1 महीना तो अगर उसको छोड़ के रखे तो खुश भी नहीं होता है। सिर्फ इसका जो स्किन है थोड़ा सूख जाता है लेकिन फिर भी इसका जो भी जूस है वो डैमेज नहीं होता है इसलिए बहुत अच्छा है। वो गर्मी का दिन में बहुत मददगार है। इसका जूस बहुत अच्छा है लाभदायक खाने को बहुत अच्छा है और मेडिसिनल इसका गुण भी बहुत है। दा लेबुनि मोनसे डिमेरिट्सआ जाहैबाय पेरिनियल क्रप ओरैनो पेरिनियल क्रप होनना बुंब्ला मथथे जायनाखि गोबाव सम फिथाइ होयो ओमफ्राय एसे एनै प्रब्लेमा दं बेलाय बियो लिफ माइनार बायदिसिना जायो बेलाय फिसा फिसा एम्फौ दं जायो खिन्थु जाब्लाबो बेफोर डेमेज खालामनो हायो। सबसे खातरनाक बुस्थुआ जाहैबाय जेरानाखि अखा बोथोर जुन जुलाइ बे जुन जुलाइ टाइमावहाय जुदि गुदियावहाय जुदि जाब्रा थायोब्ला हाग्रा थायोब्ला माने मा होनो ट्रां बरार जेरखम माइयाव स्टेम बरार ओमफ्राय ट्रां बरार बै गुदियावहाय हाग्रा बायदिसिना थायोब्ला माने बेवहाय बिदै दैयो बियो जे कन्टिनिउ जुदि अखा जुदि सप्तासेसो हाबाय जुदि जाब्रा दं गुदियाव बेवहाय माने बियो बे बरारा बिदै दैयो ओमफ्राय बेनि जेनाखि फिसा बियो बे माने स्टेमावहाय बेनि माबायावहाय हाबो आरो जै हाब्बाय आरो बे उफाय गैया बे आरो बिफाङा माने थैनायनि समानखासै आरो बिगुर जानानै बिगुर मानानै हाबलाङो आरो बुस्थुआ बेनि लार्भाया बिराद डेन्जारास गुन फक होनना बुङो जे ट्रां बरार बेनो मोनसे बिराद डेन्जार। दा बेखौ जुदि मेनटेन खालामनांगौब्ला मेनेजमेन्टब्ला माने बेनियाव मा खालामनांगौ बे जाहाथे माने बै दैज्लां बोथोर अखा हानाय टाइमावहाय बियो बिदै दैनो हाया बेनि थाखायनो बेबादि दा हाग्राखौ साफा खालामनांगौ जायो। मेसेङावबो हाग्रा साफा खालामो आरो मेसेङावबो अरो मथथे मेसेङावहाय बेबादि गोरलै गोरलै दालायाव अरो दा बेवहाय नुवाखै आरो बेखौ खिन्थु बेवहाय लिफ बरार दं आरो बे लिफ बरारा बिलाइयावबो थायो साथोब खानानै आरो नङाब्ला माखासेया बिरनानै फैयो जायो थाङो बेबादि आरो दा बेनि मेनेजमेन्टआनो जाहैबाय अर्गानिकबो होनो हायो अर्गानिक पेस्टिसाइड होनांगौ जायो माने बुस्थुआ कमार्शियेल दा आसाम लेमन बहुद डिमान्ड जोंनि आसाम रायजोनि बाहेरायावहायबो दा हरनो लागै बहुद माबा खालामगासिनो दं प्रसेस खालामगासिनो दं हर्टिकालचार मिसनावहाय दा बे बुस्थुखौ माने एप्रुभ खालामनो नागिरगासिनो दं बाहेरायाव हरनो थाखाय बेनिखायनो जोंनि ओनसोलनि बिटिआरनि ओनसोलनि जेथिखि हर्टिकालचार क्रप एरिया होनना बुङो बिटिआरखौ दा बेनि मानसिफ्रा जाहाथे सजागथा जायो आरो सांग्रां जायो मावो आरो गोबां माने आगोलाव जेरखम कभिड-19आव 2019-20 बे समसिमावहाय जेरखम कभिड जानायाव बहुद डेमेज जादोंमोन लेबुनि मार्केटआ आरो बेवहाय खोनानो मोन्दों बे ओनसोलाव बहुद मानसिफ्रा माने लेबुनि बागानखौनो फोजोबजोबनानै गय गायदों बायदिसिना खेथि खालामदों आरो सन्दन बिफांबो गायनो हमदों दा बे लामाजों थांदों खिन्थु दा बिसोर हमथानानै जुदि लायोब्ला
आसाम लेमन गार्डेनखौ जुदि बारायबावोब्ला मथथे बहुत लाबजनक जाहैगोन मथथे उनावहाय माने हर्टिकालचार मिसना एसे फुड प्रसेसिंनि थाखाय बेवहाय माने माखासे टेक्न'लजिबो होनो हागोन माने हाइटेक आरोखि जेरखम माने नागपुराव जेरखम जेनाखि अरेन्ज कमला हरेस जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आसाम नर्थ इस्टनि कमलाजों कम्पेयार खालामनो हाया खिन्थु बिसोरनि जेनाखि प्रडाक्ट कमला बेफोरो जोंनि नर्थ इस्ट अल अभार इन्डिया माने कभार खालामनानै दं दा बिसोरजों जुदि चेलेन्ज खालामनांगौब्ला जों जेनुइन आरो हाइ क्वालिटि बुस्थुजों प्रडाक्ट खालामनो नांगोन आरोखि दा जुदि जोङो डिपार्टमेन्टेलि हर्टिकालचार बा एग्रिकालचार बे ज' जानानै मिनिस्ट्रि लेभेल आरो जुदि प्रडाक्सन ग्रुपफ्रा जुदि सिनसियार जायोब्ला माने बेखौ आरो जोंनि ओनसोलनि रांखान्थि खामायनायनि बा इक'नमिक लेभेलावहाय दावगाथाय बा गोजौ थाखोआव थांनायखौ रावबो हमथानो हानाय नङा आरो बेखायनो गोसो हो मावथिफोर